वा माथो खुरखाजोब्बायलै ना ओरै बारायगासिनो आवगोलथ' बैसिमल'सो मोनफैबाय ब्रिज हेलो एवरीवन वेलकम टू फुलुं नार्जारी यूट्यूब चैनल जों दा सफैबाय नै 3:10 जाबाय हाग्रामा ब्रिजआव फैदोंमोन बेरायफैदों ओमफ्राय दा सफैबाय ओमफ्राय जायगाखौ नायनो फैदों आरो ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय फैयैयाबो ओमफ्राय बिराद दै लोमनानै दङ जायगाया जों दा दंफैयो आरो सासे लोगोजों जों फैदों ओमफ्राय नै र' जायगाया बिराद लोमबाय नै एसे लोमबाय आरो ओमफ्राय इथिं रानबाय माखासे बालाफ्रा सेस लोमनानै दावखोजोब्बाय ओमफ्राय हाग्राफ्राबो बिराद रज'बाय हाग्राफोर बैथिं माखासे माबागासिनो ना बोनगासिनो सोरबा सोरबा जायगा दंलाबायो आरो ओरैनो बेरायनो जोंनि बै जराथ' माबा सेस बाला दावखोजोब्बाय दै लोमनानै हाग्रा जाजोब्बाय बेखौथ' मिन्थिखागौ माबा हाग्रामा ब्रिजआव फैबाथाय बे जराव फैयो गासिबो बे जरावनो फैखायो बेफोराव नै माबा पिक्सार जाजाखो नै माबा लाभ मा हेन सोरनिबा मोजां मोननायनि सिनफोरखौथ' गालांबाय दं आरो जानांगौ एसे खाथिबो नालाय एसे बेरायनो फैबाय आरो दसे आदसा आं दा मोनसे कर'नानि दा मोनसे खोथा बुंनो सानदों आरो जेनेबा कर'नायाथ' दा बिराद जायगा बिराद जागासिनो जायगा बिराद थैबायबो ओमफ्राय बिदिनो सोरबा हामफिनबायबो जेनेबा दा कर'नाया जोंनि जायगायाव दस्रा जायगायावथ' बिराद मानसि थैदों ओमफ्राय जोंनि जायगायाव एसेबां जादों बांसिनानो हामदों ओमफ्राय बोरै हामदों बिसो थैनाया बिराद खम 100आव हमोबा पारसेन्ट हिसाब बुंला आङो जेनेबा ओमफ्राय जेनेबा बिदि आरो जेनेबा बोरै हामखो जेनेबा मेडिसिन गैयाजासे बोरै हामदों दस्रा जायगायावदि बिराद थैबाय ओमफ्राय जोंनि जायगायाव मानो गैया माखासे बिराद हामफिनोसो बिनि खोथा फैयो आरोना ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नोंजों आंजों बिराद लोगो आरोना नोंजों आंजों बिराद लोगो ओमफ्राय नोंजोंदि मैयाहाय आरो बा दाख्लैहाय जेनेबा नोंजों सोरबा रायज्लायफैबाय लोगो हमलायनानै आरामनो बबेबा दखानफ्राव लोगो हमलायदों जालायदों लोंलायदों जेनेबा लोगो मोननाय हिसाबैथ' खालामलायगोन ना बिदिनो जिरायलायगोन ज'नो बेजोंदि रायज्लायफैदों ओमफ्राय नोंनि बे लोगोजोंदि फैफिननानै ओमफ्राय नों बेजों लोगो हमलायबाय रायलायबाय ओमफ्राय बेनि थाखायनो हेन्डसेक लालायनाङा मालायनाङा आरोना गोबालायनाङा सोरबा लोगोजों हमलायनानै ओमफ्राय बेखायनो नोंसो मोजां जानांगौ बै सासेजोंदि नों मैया रायलायनानै फैबाय बेनि थाखाय जाथावा आरो बेनि थाखायनो दा एसे गाव साबधान थानांगौ आरो जेनेबा ओमफ्राय पाब्लिकनि बेलायाव साननाया बै खोथा आं दहाय बुंनाया बे आरो जेनेबा जोंनि जायगायाव मेडिसिन ओंखाराखै ओमफ्राय बोरै हामगासिनो गोबां मानसिफ्रानो दा सानगासिनो गोबां मानसिफ्रानो बयबो बुंदों दा खोथाया बेनो जाहैबाय आरो आंनि मथेबाबो बेनो ओमफ्राय बोरै जायगायाव हामदों ओमफ्राय दस्रा जायगानि हाजार थैदों नै कर'ना मोन्दोंनो कर'ना जादों होननाय लोगो लोगो सोरबाथ' जायगायावनो गोलैनानै थैनायबो नुदों जोङो माबानाय बाब्राबलाबायनाय मानाय नुलाबायदं दाल में कुछ काला है खोथाया बिराद साननो लोगो आं मिथियो पाब्लिकआ एसे मोजां गावखौनो साबधान थानांगौ बै खनायावलाय मा सोबखुमादों बिसोरो साले माखासे मानसिफ्रा नुबाय बेबायदिनो माखासे थाखुमा फैयो जेनेबा न'निफ्राय ओंखारबोनोसै बेफोरबायदि माखासे हुदाखौ मावो आरो ना बरनाम जानोसै हाग्रामा ब्रिज नङा मा बेफोर बरनाम जानोसै आरो माखासे बेफोरनो गावबा गावनो एसे साबधान थानांगौ खना सोबो मानो जेनेबा सिगारेट सोबनो फैदों मोखाङावनो सोब बेफोरखौथ' लाखुमानानै सोबनांगौ दरखार गैयाना सोरबायदि मानसिया थाखुमानानै सोबो मिथिखायो जायफ्रा जेनेबा न'फ्राव एसे स्ट्रिक आरो बेफोर खिन्थु ओमफ्राय स्ट्रिक खालामसाबनो हाया बिमा बिफाया बेफोरबायदि माखासे खोथा फैयो आरो ओमफ्राय बेफोरथ' जाथ'वा जिखुनु जाय मानसिया सोबनो गोसो अफेनाव सोबखुमानाया बिराद गाज्रि आंनि मथे आरो जुदि जाय मानसिया निसा लायो बेसो खोथाया बोरैबा हाबबा बेयाव बा माथो खुरखाजोब्बायलै ना ओरै बारायगासिनो आवगोलथ' बैसिमल'सोमोन ओरै अन्थाइ होनाय खामानि गैला सेस बेफोरखौ रावबो नायफैबाथ' गैलालै अबेनि मासै लासैनो बैसिमबो सहैगोन खुरखायै बेसेबां मोननै बै मानसि थानाया बिनिफ्राय
ओरैजायमोन आरो नैबेजों सिदामोन एसेल' ओरै दानख्लांनायमोन बाव ओरै खुख'बाय सेस खहायानो खहा माथो बिसोरखौ नुदोंना नोंसोरो बिनि मोनसे खोथा बुंनो सानो आङो बिसोर बायदिया जाहैबाय बैसोर जायखिनि दैयाव गेलेदोंना न'आव दैबाना जायोब्ला बिराद हाय हाय देखायो ओमफ्राय जेला दैमानि दैबाना जायो बिसोर गेलेयोसो खोथाया मा बुंनो जानोबा बिदिनोसै आरो जायखिजाया बांद्राय खोथा बुंला बेरायनो फैदों नालाय जों एसे जायगाखौ नायनोसै ओमफ्राय बैखराव एसे दैखौ देखायनोसै आङो बिराद हिउ हिउ बोहैदों आङो सिगाङाव अनेक काहानि जाखांबाय बेयाव दैयाव दुगैफैनानै मिथिबाय बे बाराव गंगासिना नङामोन आरो गंगासिना नङा आं फैनानै आङो एसे गब'नाय बायदि जानानै आखाइया नैबे लोरिनाय बायदि जादों दा हामबाय आरो थिक थाक जाबाय फुरा मस्तान बिराद शुटिं खालामो ना बे जायगायाव शुटिं खालामनानै बेफोरावनो शुटिं खालामो नैबावबो खनसेहाय बुलायलायनाय शुटिं खालामदोंमोन माबाजों बिरफुंमोननिया इयो बिजिनिनिया बुलायलायनाय शुटिं खालामदोंमोन फैसा होलायलायनाय बे मोनसे मावजिनि आदबमोन नामाथाय बुलायनाय शुटिं खालामदों बेफोरावनो आन्दायो एलबामफोर बानायबा नैबे बिफांनिफ्राय ओरै गोजौ खेबख्लायबोलायो ओरैजाय जेबो सिनायाना जायगाफोरखौ एसे क्रप खालायनानै खेबो आरो मानसिफ्रा बेखायनो बारा मोनथिया थाल मोनस्लाबा अबेखा जायगाखौ जाय लकेलनि बिसोरल' सिनायबाय नै गोबां बेरायनो फैदों कार लालायनानै फैयो दैया नै बिराद लोमबाय हुइ हुइ जालायबाय ओइथिं मोना बोनगासिनो ओइयाव दैजिंना थांनाय बोसोराव बैयाव जादोंमोन खनसेना हुइयाव जादों बेनिफ्राय मोनसे बैयाव जानाया गय ओइ नै मोनसे आं देखायनो मोजां नायबा सिनायगोन सिनायनाय नङा हाग्रामा ब्रिजआव खुरखुरि ओके लोगोफोर ओमफ्राय जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होदो सापर्ट खालामदो आरो एसे एनै बिदिनो भिडिअखौ साबसिनाव हामसिन लाबोबाय थानो हागोन आरो जेनेबा नोंथांमोननि लाइक फैयोबासो एसे गोसोआ थुलुंगाखाङो लाइकआसो सापर्ट होयो माने एसे थुलुंगानाय फैयो आरो जायो कमेन्ट खालाम मोजां गाज्रि जेनेबा होमबासो एसे गोसोआ थुलुंगानानै मोजां मोनो आरो बानायनो मोजां साबसिन हामसिन लाबोनो हायो साबस्क्राइब खालामदो आरो जिखुनु